no tini abo patni bisi bai khobjak sini Lokhinarian kamiwo bukhuk Anita beberai ni sukjaya nobar watoi phaimani bagi bini nogrok bai thangjak जों आमने बिसिंतिनो जों सालायया सिनि मानदाय ब्लक ताई डिस्ट्रिक्ट त्रिपुरा मथानि ताई TWF सिनि मानदाय ब्लक प्रेसिडेंट ताई अब बिसिनि चेयरमैन सह ताई बुथनि बररक बुतं बुथ कमिटिनि बररक आं निजिबो अरबो तंगो कारण तामनि हिमालय एलाकारो कायसा बो हाइसु गिया बिनि तंग थाइनक पजनतासि करैजा बो कायसा ग्रेजुएट खलाइजाक बोरै ताई बो बेलायखेनो नुखुंसुक जाया बिनि आ बिसिं से नग्रक बायजाक सानासि साना थांगाय सानासि बिनि कबो कसिंजाक गाम बागे बेलाय हामबाय मारुओ जिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट टनी देव बर्मानो जिनि ब्लक प्रेसिडेंट सुबोध जिनि TWF ब्लक प्रेसिडेंट बुखुक अमृता संनो ताई और ब्लक सेक्रेटरी मेंबर्स ऑफ बर मानजाक फाइबेक्या बिसि चेयरमैन जिनि रूपकुमार संग जिनि बिसिनि न जिनि ताकुक सचिन संनो अब हाइखलायै जतनी फानबाय किसामिसा तैदुलै जिनि तिनि बुखुक अनिता न अब हाइके जों किसामिसा रैसुबा लायमानि बागे बेलायखेन बरंनो हामबाय मारुओ तामनि हिमबा जों आं अब मीडिया ताकुनि बिसिंतै आं कयना मुसुंगो तेबो साया सुगिया जदि न उंगै तंमा तंहांखाय जों अब हाइकेन थानसानि मारि बिसिंतै जों अब मासुबा लायनाय जिनि बुबा गोरानि नाहार मुंनो जों गुबै खलाय मा फुनुंनाय कारण आगिनि दिन रग जों नुकजागिया जे जों किसामिसा सुबा लायै जेरै मारं नुकजागिया तिनि अब हाइखलाय सिनि नुकजाखा बुबा गोरानि थानसानि मारिनि बिसिंतै जा पारि तै जों लायै कायसा करैनो जों हामियानो सुबा लायो कायसा नुखंखौ बायनो अब हाइकै सुबा लायो आं कयना मुसुंगो तेबो अब हाइखलाय जों खां लायै जन किसामिसा खक्सा खायै 10 जना खां खायसे 10 टाका फायो अब हाइखायै लुकुरकना आं कयनाय अब हाइकिनि सुबा लायदि जिनि बुबा गोरानि नाहार मुंनो जों बिनि इमांनो जों मुखथां खलायनानै इंथुन ताई बुबा गोरानि सा खामिया दतिना हामथुन जिनि बुखुक अनितानबो तेबो अब हाइखलायनो सुबा लायफैना इंथुन जों जे ताबुक सुबा लायमा हाइखलायना अब सुख सावैना त्रिपुरा मथा आयुलकथुन TWF आयुलकथुन जिनि ग्रेटर त्रिपुरा लेन दातिना मानथुन जिनि बुबा गोरानि सा खामियाबो दतिना हामथुन हामबाय त्रिपुरा मथा याखे मानदायनि डिस्ट्रिक्टनि होते ननो सुबासुर खायबेनि बबाहाय मा दंखा बेलायनो हामबाय मारिओ मीडिया पर्सन तै जिनि ब्लक प्रेसिडेंट जिनि जतो TWF youth YTF डिस्ट्रिक्ट नि तै सेंट्रल नि बेबाक न ब्लक मिलगुइने के आनो सुबा खायमेन बागै बेलायनो खाका हामतै जुबाय हामजों मातै याफारो अब हाइकेनो आं अनसुगो तेबो जों अलो बुइनोबो सुबाय माना हाय आनो सुबा मा हाइकेनो ते बुइनोबो सुबाय मानानि तै ते अब हाइकेनो बसकांगो तेबो आंबो खरकसा सुगुइ अब हाइके आंबो बुइनो आनो ताक सुबा बायमा हाइकेनो आंबो खरकसा अलो बुइनो सुबाय माना आंखो सुखौनो सावनो बेलायनो हामबाय मारिओ जतनो